गोजोननाय थाबाय आफामोनखौ बरायबाय दिनैहाय 21 अक्ट' आगस्टनि 2025 मायथाइ बे बेलायाव जों जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा उदालगुरि जिल्ला ब्रह्म सेबा आश्रमाव जोंहा सार प्रमद बर' सारखौ लेंहरनानै जों फाउन्डेसन लेट खालामबाय निस्सय आफाया गोबां खोथा बुंलांबाय आरो बहुत अनसुला जों बुंनांगोन बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बहुत अनसुला जोंनि जा बिनांगौ मोननांगौ बे मोननांगौ जों मोनदों जेरैहाय अडिटरियाम हलबो जों मोनखांबाय एटिभिटि टेन्डारबो जालांबाय खामानिया सुरु जासिगोन आरो बेबादिनो जोंहा गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि स्टेचु बेबो टेन्डार जाबाय खामानिया सुरु जागोन दिनैहाय फैनानै बे फाउन्डेसन लेट डाउन खालामनानै लोगो जों रंजानाय मोनदों गोजोननाय मोनदों आरो इयुनाव जाहाथे आफानि जे साननाय हनाय मावनाय दांनायफ्रा जाहाथे मोजां जाथों आरो रायजोनि समाजनि मोजां खामानि मावनो हाथों आरो आफा प्रमद ब्रह्म सारा फिन आरो देरहासार जाबोनो हाथों बेखौ जों मिजिंथिबाय आरो जोंनि जिल्लानिफ्राय नाथाय बिथाङा खालि बेफोरबायदि मन्दिरल' जेरावबो जोङो धोरोम फुजियारिफोरनो बयखौ अनसुंथाइ होनायखौ जों नुनो मोनो बे समाव दा बेबायदि थिक नोंथां मोनसे जेनेरेल कुइसन खालामो मा बुंनो सानो गासैखौबो मोनसे नोजोर होनायखौ जों नुनो मोनदों बे बुहुद साबायखर माने प्रमद सारा गतै जोंखौल' नङा ब्रह्मखौल' नङा बाथौ ख्रिस्टियान जथ'नाखि मुस्लिम बेबादियावबो बे माने धर्म अनुष्ठानाव गोबां बेबादि अनसुंथाइ होदों लुनो हादों बेनि थाखाय जोंनि फार्टनारफ्रा जोंनि साननाय जोंनि धोरोमनि मानिफ्रा जों माने जोबोद साबायखर बावो आरो गामि लेभेलावबो जों गामि लेभेलाव जों माने इन्डिजिनियास पिपल कालचार एन्ड फेथ होननाय मोनसे जोंहा माबा दङ बे डिपार्टमेन्ट दं बे डिपार्टमेन्टनिफ्राय जों आसाम स्टेटनिफ्रायबो जों फ्राय 5 लाख फ्राय 200ता मन्दिर जों मोननो हाबाय दा बिटिआर सरकारनिफ्रायबो आलारि सोरां माने 2 लाख होनायनि दा थामथिम जाबाय जासिगोनानो साननैनि उनावनो जों 111ता मन्दिर जों मोननो थांगासिनो दं आरो दा फारागथिखौ बेखौ नुनो मोनो जे आवगायनि सरकारा जिहेतु 17 बोसोर सासन खालामबाय बिसोरनाव जेबो भिजन मिसन गैयामोन बेयाव सिस्टेम मोनसे गैयामोन जानला मोनला माने रायजो खुंनायखौ जों नुदों आरो दानि जितु प्रमद बर'नि सारनि जितु खुंनाय बे भिजन मिसन दङ सिस्टेम दङ सिस्टेम मथैनो दिनैहाय गोबां जोंनि बिटिआर ओनसोलाव आगबारिदों खुनु जाथि धर्म बासियाखै बयनोबो समान मोनथाय होदों बेनिखायनो आं सानो प्रमद सारनि जितु सिस्टेम बा सरकार सलायनाय बहुत मोजां जादों होननानै आं सानो आरो फैबाय थानाय समावबो बे सारखौनो जों बांसिन नुहुरदों जाहाथे पुनराय माने देरहासार जानानै सरकार दाफिननो हानायखौ जों आसा खालामदों।